फुड सेन्टार जों गायथा गायब्रै गायबानि रिगै अ जागाव जों बाक्सा लायगै मन की बात बो जों खोनालायखा ते खोनालाय माने लगे लगे वो जों दीन दयाल उपाध्याय नि आसाइमेंट सारनो बो जों ऑब्जर्व खालायखा गताबो जों मन की बात खोनामानि लगे वो दीन दयाल उपाध्याय नि जे आसाइमेंट नि बनि कक बक्रि रोनो जों खायसिबो फिसा खोनालायखा दिनै कक बक्रि अमनो कायसा सातक लाइमानि सुसन खालायमानि भारतबर्षआव गथालायां मानि भारतबर्षआव बसन गोबां बसन किसा होनाय खागलायमानि भारतबर्षआव अम हायकेनो भारत टुकरा टुकरा गै थाखा पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान दिनै भारत बांलादेश बेबाक माकाकमानि तानि बागै तम सलाया जामुं सलाया कक सलाया नों लबमानि सलाया खुरमानि सलाया होनाय कागलायमानि इखे गिनदेल उपाध्याय द्रगस्ताय साखां खांखे जे ससिनि भाषा बिबि तिं तंखानो धर्म बिबि तिं तंखानो जों हा कायसानि बिसा केबना कासरे बे कायसा सातक ना सलाया जतनो गथालायै जानि जानि मा खायगोन नारायै गोजान केनो हा खागे दै दंनायनाय गनै खनायो के तानि बागै दिनै पनि आसाइमानि इम्पोर्टेन्ट डे खांखे इम्पोर्टेन्ट टपिक के ताम खांखे जे प्रपानो बसं कतरा बसं किसानो सातकबो अब हायकेनो जोंताबो भारतबर्षआव त्रिपुरायाव सातकबायबो थागलायाखौ अबना मथांगानि खांखे भारतीय जनता पार्टी ना आदर्शनो सयसे कप्लाइमा खायनाय आंनि बागै दिनै मोदीनि नेतृत्वआव जे बरनि आदर्श रयख्लांमानि आबनो सारा भारतबर्षआवनो लागुमा खायनाय अब हायकेनो सिनि लाइफ ना प्रेक्टिकल जों तामा खायनाय इउटिलाइज मा खायनाय होनै साथानाय दंमोन आंनि बागै जतनो मा खागलाया मा कासरेबलाया जानि मा खायदं खाय हाव बक्र पिसे कमनानि बागै बरनि मूल मंत्र बायने बीजेपी बासा किन्तु दिनै जों बीजेपी खायदं फाने गोबां बरनि मूल मंत्र बुसियाखौ बाक्सा बरनि मूल मंत्र तंबायाखौ बसं बिसा बसं कतम होनै खागलायमानि सातलायमानि ताबो दंखौ आंनि बागै बर करिसा खायनानि थांगे बरनि आदर्श बरनि बीज होनो हागैसे सय खाव माफनाय बर फनानि बागै भारतीय जनता पार्टी नि साप्लाय जका जत बुथ कमिटी होनो बरनि आसाइमानि बरनि नाखारमानि बरनि सामु तांगनो जतसो क्रा खाय मारो नाय होनै दिनै बरनि आसाइमानि सालो कोशिश करते बर मन की बात लास्ट संगे दिनै प्रधानमंत्री नि खुबै बोसोर खागा दिते पातनि आसाइमानि सालो बोसोर इम्पोर्टेन्ट रवै सिरि हाव बाहायके ओ भारत हासेको बमते के सं सामखाय नानै आबनो बतैगि ब सेनो गोबां मा कक्सा एक मा खाजा खबर साका बाबा सिरि बर कामनो जों जे भारतीय जनता पार्टी नि कार्यकर्ता रो ते गोबां मासं बायबासा गुबुन बाय खतमख गोबां मासं बायबासा खा कतर मे तंख ताबो बोसों लगै दो त्रिपुरायाव हा खालायनाय दिनै दयाल उपाध्याय हा खांनानि बागै फोरोंया बर फोरोंगो जत जमजानि मा थाङो बक्र तिसागै केबनि सातक एकेसे मा दंनाय बे हा खांनानि बक्र खाफाय जेब्रा सातक जागो पाइलिया आपके खारै कायसा कोना सारफा दंनानि नि हा खांनानि बरब्र बाय दंगु आबनि बागै जारा भारतीय जनता पार्टी जों कार्यकर्ता रो जों केबो बखा बाया केबो किरिया वंशया साबदि तंथाय माथाय आसाइमा हावा बक्र तिसाय दंनानि भारतनि प्रत्येकटी नागरिकनि अधिकार ते वो अधिकार सुरक्षा खायनानि नागरिकनि ड्यूटी और ड्यूटी के अधिकार न नालायनानि बागैनो जों दिनै भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता आंनि बागै जत बाल के साजाखै याफा खरब लायनाय दिनैनि अ सारो कायसा नसिनि नाहारमोन जानि जाने हावो आसाइमानि हावो बक्र तिसाय दंनानि साननि मान थायनो केबाय कासेब जायगागै केबाय सातक जायगागै केबाय सातक लायगै गथालायगै सामन काहाम न तिसालायनानि बागैसो भारतीय जनता पार्टी आंनि बागैनो जों दिनै कक बक्रिनो जों जत कार्यकर्ता रो कहा के बुसिरि ताबाबो त्रिपुरायाव गोबां मा सक्रान्त सेलै तो हा खांनानि त्रिपुरानो बाग खायनानि आबो भारतीय जनता पार्टी नि बिसोर तरे दं रे दानि बागै दाका और मा सातक लया सातक जानासि बर खागलायनानि कागलायनानि मा होनो पाइलि आंखे पायांनानि कक सिकरे सुशासन गुड गभर्नेन्स कायसा सातक बयान थांखे जों तिमि सातक दानि दं थांखे जोंनो सातक बानिनो जों खुनु थाइगे दं करे खुनु थाइगे दं करे सातक जाबानि गावनो साथाइगे दं करे जदि नों सातक जाबाय दं खागो सातक जानि जों मा सानाय सातक जाय मा खायजानाय गे हा खागानि दरकार नाय गया दानि हा खागानि दरकार नांबा आंनि बागै जों त्रिपुरानो बागाबागि खायनाय दे भारत बागाबागि खायखां हा भारत बागाबागि खायखां हा जिन्ना बाय सिनि महात्मा गांधी नि नेतृत्वआव ताबो मोदी नि नेतृत्वआव भारत बागाबागि बंया ते हास्तेनो बाहायनो दफा किसा गसा गसं कबां किसा सातक लायनै हा खाया आबो नरेंद्र मोदी अलरेडी साखलायगा त्रिपुरानो नो सेपरेट स्टेट सुपर
Tripura State Tripura Sisana Nai Prisaka. Ini vision loko habang na di Bagaya. Kagla di Bagaya. Sani za tong Thaigon, the Bokroki Sagay, Zoto Kahamke tong di Bagasi, Zumno Prunga. Abi Bagay Bani Adorsha Protiti Jati di Thanigona. Bo Berai ke Nangmani Protiti Dhormiya Basan Thanina Nangmani Bharat गणतान्त्रिक धर्मनिरपेक्ष ते रिपब्लिक प्रजातान्त्रिक देश बरनि आदर्शन नाहागै जों अत्रिप्रा हावाबो त्रिप्रा हारि बिसाराव जतन गप्लाय गप्रक दिसागै देशनि जत नागरिक बेबासा त्रिप्रानि नागरिक त्रिप्रानि हारि बिसाराव बक्रक दिसागै सिनि मानथाय सिनि तंथाय सिनि बेबाग नायथक इतिहास वर्तमान ते फ्यूचर न सिनि याथावसि आपने बगे आपना नाला जाने बगे पाल बाक्साप लगे भारतीय जनता पार्टी ने नहर मुगसन कराके बाबा साले नहीं सलमा खाले नहीं मोदी ने नेतृत्व हो ते देश सुशासन चले तो मनी आ सुशासन तिनी नव माता बनाए तिनी बस सिनी नव सब खाना हन्या नव सब खाया तो क्या बस सिनी सुशासन नव माता बनाए आपने बगे तकले मोदी सका घर सुशासन कदे होगा हो सारे नव समाज हो सुशासन घर सुशासन नंग देश भारत वर्ष सुशासन तो खामा बाय इब्राहिम बराबर सुशासन माया को देश उन्नति को खामा बाय इब्राहिम बराबर उन्नति में को जब आपन उन्नति में देश कुने घर जत संप्रदाय जत धर्मीय भाषा ने थानी भारत सिटीजन ने थानी जेप्रो उन्नति ते सुशासन बनि नग सबैले आपसी सिनी भारत वर्ष जत निसै प्राय के सुशासन सरकार सक्सेसफुल नै आबरो सक्सेस खाने बाबिना मोदी साखरी तो आपराम चेष्टा खाइ तो घर सुशासन होनानि बागै कि मोदी न काइसे जोंनाय प्राय दंनाय जों मा साखानाय बरे फाइखा फाइदे बासादे ना फाइदि अतस जोंना ताबं याखौ हने करय तो खानके जों सबैने गियान हात दंगो सबैने दे आंनि बागै केबें मा दंनाय केबें मानि ज तो जागानो दंगो केबें मानो ओवरकाम खाइख्लाङैनो सिनि नाहार दंगो मा सबैनाय आंनि बागै दे केबें मानो जों क्रिया मांनाय गोबां बाथाबाबो सक्रान्त खादै दंगो बीजेपी को सिनि बरकता फाइटिं होनै सक्रान्त खादै दंगो बीजेपी सिनी बरकता थांथांनि सक्रान्त चलाय दंगो अबानो ओवरटेक खायै जों बीजेपी ताबो सामेल गोबां उनाय बे भारत वर्षनि जत नागरिक बै बाक्सा भारतनि गणतान्त्रिक अधिकार गणतान्त्रिक जे ड्यूटी रेस्पोन्सिबिलिटी बनोसों बाक्सा बो खायनाय बाक्सा बो नालायनाय अवस्थित दिनि सिनि समाय आमनि बागै केबो उपलब्ध आश्रदे केबो विभ्रान्त तांबे सेपरेटेड ग्रेटर टिप्रालेन नांया सिनि हानल कहां खायगै सुशासन गठन खायगै सिनि माथा बाय बख्र पिछाय दंनानि बागै मोदी सरकार न सम्भव बैनि सरकार गया आमनि बागै मोदी सरकार हाहाय 2023 जों गोबां बिपुल बुदेस जों दबाय फायफिनाय ओ समाय सिनि मातांनाय आमनि बागै जों जत रेडि दं मोदी सरकार 2023 तेबो बिपुल बुदे ओ त्रिपुरा सरकार गठन खायनि बागै रेडि दं रेडि रेडि तो थांगे जों सवाल जय जनि रवि पाइले नाय मोदी जी जिंदाबाद जत बख्रक किसारे भाषा दे या किसारे Party anniversary ni sini sikon sa program or na pailai ka jotono hambai